Guys, आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो बरायहरबाय। नै जों दुब्लियाव ना हमनो थांदोंमोन। ना मोनबोदों नै। गिदिर ना मोनबोदों, गिदिर सल ना। आरो मासे दंबावोसो नियाव। नै लाबोनोसै। नै गाफ्लांगोन हांसो फिसायाव। नै फिसा। हाखर ना थैगोन एगारनो। एगारनो? नै खलनाया नै। खाथियाव। मानै बेलाय मासेबा। आरो नै आमदानि मोनदों। आमदानि मोनदों। बारगोन हेथेना दोनखा अबे थैबायलै इखो नांला। मा गुरना थैगोन। खोबग्राखौ औ। हा लेथा खालामजोब्बाय। खोबखाना माबाब्रा बारफिनगोन। होथे खावसेथिं। थैनोसै नामा माबाया? थागोर' बै सेंनाफोरखौ माबागोन। मागुरनाया नै फैयाखै ना फुथारगोन बेलेग नाखौ? थैखाजोब्बाय नै नास्रायनाया माबा गोजा जालायनि थैसिनोसै जालायो।